Cctoa आरो एबसुआ दिनै जथायै भारतनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार जुवेल आरामखौ दिल्लीयाव लोगो हमहैदों। आसामाव रायजो जानाय ट्राइबेलफोरनि जेंनाफोरखौ आबुङै आरो खम समनि गेजेरावनो सुस्रांनांगौनि थाखाय दिनै गोदान दिल्लीयाव थानाय शास्त्री भवनाव भारतनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार जुवेल आरामखौ लोगो हमहैनानै गोसोखां बिलाइ गथायदों। ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारखौ लोगो हमहैनाय दाबिफोरा जादों फारियै बिटिआर गोरोबथानि 6.1 दफा बायदियै कार्बि आंलं आरो दिमा हासावआव रायजो जानाय बर' आरो कसारिफोरनो हाजोआरि मोनथाय होनाय आरो कार्बि गोरोबथा 2021 नि 3.5 दफा बायदियै कार्बि आंलंनि बाहेराव रायजो जानाय कार्बिफोरनो एसटिपि स्टेटास होनाय। हा मोनथाय आयेन 2006 बादियै आसामनि रायजो जानाय बर' आरो ट्राइबेलफोरनो थाबैनो हाखौ मोनहोजोबनाय। cctoa आरो राभा हाजं हायुङारि गावखुंथायखौ 6 सिडुल खालामनाय आरो सनवाल कसारी टेंगाल कसारी दिउरि हायुङारि गावखुंथायनो कन्स्टिटिउसनेल स्टेटास होनाय। गोबाव समनिफ्रायनो एसटिपि आरो एसटिएइचनि मुङै आसामनि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव लांदां जानानै थानाय गासै 12,155 मासिफोरखौ आलादायै सायख'नानै थाबैनो थि सम खानानै सुफुंनाय। आसामनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव आयेन बेरेखायै थानायफोरखौ इभेक्सन खालामनाय। आसामनि मैखोमै ट्राइबेलफोर थानाय ओनसोलफोराव गं 200 मडेल हायार सेकेन्डारि फरायसालिमाफोर गायसननाय आरो आपग्रेडेसन खालामनाय। आसामनि ट्राइबेलफोरनि धोन सम्पथिफोरनि सायाव टेक्स लानायखौ उदाङै हगारफिननाय। आसामनि सोलिफु पन्चायत डेलिमिटेसनाव ट्राइबेलफोरनोबो गोबांथार मासि होनाय। फिसा फिसा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोर दानाय आरो मेसि हाजं आरो ट्राइबफोरनो अट'नमास काउन्सिल सोरजिनाय बायदि दाबिफोरानो गाहायमोन। बे लोगो हमहैनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, cctoaनि गाहाय लिंथुमगिरि आदित्य खाख्लारि, अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी, आरसुनि आफादगिरि मतिलाल भागसाग आरो गाहाय नेहाथारि डक्टर सुभाष राभायाबो बाहागो लादोंमोन।